बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ। दिनै क'क्राझाराव आसाम केबिनेट जथुम्माया जागायनायनि सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मांखरसालियाव थांनानै बड'फानि मांखरसालियाव बिबार बावो आरो मांखरसालिखौ जौगाहोनायनि थाखाय 10 कोटि रांनि खाम्फाबो गायसनना गालाङो। बिनि उनाव बड'फानि नखराव थांनानै नखरखौ लोगो हमनानै नखरजों सावरायलायो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। चाइनायाव गिख्रंथाव बांग्रि मावनायजों सा 46 सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाथाया चीन हादरनि सिचुआननि लुडिं काउन्टियाव सोमजिदों। 6.8 मेग्निट्युड गोख्रैथियाव बांग्रि मावनायजों गोबां सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरा गोब्राब जखम जायो। चाइना बांग्रि मिरुनि बादिब्ला बे गिख्रंथाव गोख्रैथिजों सोमजिनाय बांग्रिया सानजौफुनि 12 रिंगा 25 मिनिट समाव जादों। बे जाथायाव सा 50निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा जखम जादों। जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया आरोबाव बांबावनो हागौ मानोना गोबाङानो गोब्राब जखम जादों आरो गोबां सुबुंनि गोथै सह'खौ दासिमबो नागिरना मोनाखै। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां एबा दिनैनि साना बर' हारिनि थाखाय जारिमिनारि सान जानानै थासिगोन मानोना बर' हारिनि गोलाव बोसोरनिफ्रायनो दाबिबोनाय मोनसे दाबिखौ आसाम सरकारा जाफुंहोबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्चखौ आसाम नाङैनो फरायसा सान महरै फालिनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावो। मख'नो गोनांदि बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान फोसावनायखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोजोननाय फोरमायो आरो BTR नि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो गिबि मन्थ्रिनिसिम साबायखर बावो। दिनै क'क्राझाराव जथुमनाय आसाम केबिनेट जथुमाव बर' हारिनि थाखाय गेदेर थांखि लायो। क'क्राझाराव केबिनेट जथुमानि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै फोसावना होदों। बे थांखियानो जाबाय बर' रावजों थाखो 10 सिम फरायनो हासिगोन। BTR नि गंजि फरायसालिमाखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जासिगोन। गुडविलनि गेजेरजों BTR नि हान्थिनाय लामानि थाखाय 250 कोटि रां हरनाय जासिगोन। गोलाव बोसोर भारतारि क्रिकेट हानजाजों गेलेनानै भारतारि क्रिकेट हानजाखौ गोबां इन्टारनेशनेल गेलेनायाव देरहासार जाहोनाय IPL जों लोगोसे भारतनि गासै बिथिंनिफ्राय मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि सुरेश रायनाया क्रिकेट मुलुगनिफ्राय आजिरा लाबाय। बे खौरांखौ सुरेश रायना बिथाङानो टुइटनि गेजेरजों फोसावो। दिनै क'क्राझाराव आसाम केबिनेट जथुम्माया जागायनायनि सिगां चिरां जिल्लानि सुन्दारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मन्थ्रि अजन्ता नियगनि मुसुखा सावदों। दिनै सुन्दारियाव चिरां जिल्ला दुलाराय सानथालि फरायसा आफादा गिबि मन्थ्रि आरो मन्थ्रि अजन्ता नियगनि मुसुखा बानायना सावदों। गावसोरनि गोलाव समनि दाबिखौ लानानै मुसुखा सावदों सानथालि फरायसा आफादा। आसामनि सानथालिफोरखौ आसाम सरकारा जबरदस्तिनो सा जनगोष्ठी महरै गनायथि होनो नागिरदों। हिमन्त बिश्व शर्माया सानथालि जनगोष्ठीखौ फोजोबनो नागिरदों नामा? राजखान्थि भाबै सानथालिफोरखौ बुथारनो नाजादों नामा? बिनि हेंथायै दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मन्थ्रि अजन्ता नियगनि मुसुखा सावदों होनना फोरमायो फरायसा आफादा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।